लोगोफोर जों सजना हानहैनो नागिरदों माने सजनाया राग'लांजोब्बाय जोंनि कल'नियावनो सासे आंनि बियादै जानाय दं ममता बे दाख्लैनिफ्रायनो आंखौ सजना हाननानै लांफै मादै होननानै बुंहरगासिनो दं ओंखायनो जों हानहैनो लोगोफोर नायलांबाय थादो आंनि सजना हाननायखौ दान्दा लाना थांबाय जनकआ सिखा खाना हरबाय हनै सजना हानैनो जों नै सजना हानदों लोगोफोर नै आयु जनक नङाबा मोनजामारलामोनहाय जोङो औ औ बेबो गायजागोनहाय ना गायजायो बिदियाबो औ औ र' बोसोरसे खालिथ' ओरैबायदि लस जादों ने माबालांजोबथारदों मोजांबो थानिया गेसेंखाय बेखौनो लांफाखानोसै ने दा गायनो सजना फिथाइ हाननो फैदों लोगोफोर जोङो नै गोजौथारहाय देरबाय आंहालाय माथो गायबाबो थांजाथाराहाय दस्रासो आंनिया गायहैबाय आं बिनिफ्राय लांनानै खननै खनथाम जाबाय बैखौ मोनहानाय नङादां ना जनक ओइ फिथाइ ख्रिख्रिया औ मोनहानाय नङा खोमाहाय अ दे थोखासिगोनबो नै जोंना कनफिडेन्ट कलेजआ खाथिथार लोगोफोराव नै सान्दुं गोसाजों मोजां नुहुरलाहाय दे खादो बिलाइखौबो मोनबावबाय दालाया जागोनथ' बेनो बेखौनो गायना हैसिगोनहाय ना दाहाय जाबाय दे जाबाय बे आंनि बियादै जायो ममता न'आवनो ओरैबायदि फिथाइ सामथाइ किटचेन गार्डेनसो नै नाय लोगोफोर गासिबो बेनि माबायाव मोनजोबगोन मैगं थाइगं नै मान्देबो गायना लादों कलमु हाग होनो नामा बेखौ एसामिसाव बेनिफ्राय नै थिथा केरेला बेनिफ्राय नैबे जाहैबाय थाइबें नै फुलाबो मोजांथार नै मानि प्लेन्टआ मानखोदों नैबे बानलु माने ओरैबायदि नै बानलु बिफाङा नै माने बेखिनि जायगायावनो बियो ओरैबायदि गायना लाजोबो आरो मोनसेबो बायनाङा बियो गावनो अफिसाव साख्रि मावबावो माबायाव सार्कोल अफिसाव साख्रि मावनानैबो बियो बेखिनि खामानिखौ अफिसनिफ्राय फैनानै गासिबो मावफैजोबो आरो बिनि बागानाव फैबाथाय जोङो थांनोनो रोङा नायनानै जोंसो साख्रि गैया बेखारबाबो जेबो मैगं मावनानै जानो रोङा ओरैबायदि मैगं मावखायो बियो नै ओरैबो बानलु बिफां नै बैग्रिखौ दानस'बाय बैग्रि बिफां बिराद फिथाइ थायदोंमोन बेबो नैबे खुमब्रा खोमा ना जिंखा नै जिंखा बैयाव थाइबें होदों आयु गावनो मावजोबथारमारो नामाहाय बेलाय नै खामब्रेंगा बिफांबो दं बेनियाव बिराद लाङै जाहैयो जोङो बेखौबो ओरैबायदि मैगं मोनसेबो मैगं गैयैयानो जाया आरो बेनाव आरो दा बायदियावबो दुन्दिया मोनजाबावो नै भिन्दियाबो नै गाजरबो दंबावो ओइ गाजरा देरगोन ना दाबो ममता ना थैलांसिगोन देरो अ नै थास'बो नै सबाय बिमायाबो थाइबायानो ओरैबायदि मावथिखा बे गथ'आ
गावनो मावफैजोबो अफिसनिफ्राय फैयै नै सबाय बिमा थाइहांबायानो नै मोनजासिगोन जोंनोसो हरलाबायसिगोनलाय बे नै बिथिंजाय पुदिना नै खुमब्रा जोलै खुमब्रा बिदान पुदिनायाबो नै ओमफ्राय नैबे खालि जानानै दंथ'यो बेयावबो गासिबो मैगं गायजोबगोन बियो ओरैबायदि मावथिखा बे गथ'आ मालाय ओरैबायदि मोजांखा बिल्डिं सायाखैब्रा मुदुफुल गोमोन आंनोलाय दोनाखिसै नामा नैबे बिथाङानो ममता ब्रह्म बिनिनो गार्डेन किटचेन गार्डेनखौ आं नोंथांमोननो दिन्थिदों मुदुफुलबो जोबा बेनावनो मोनफ्रुनानै दंमोन हानबाय जोङो ज' जानो नै ओरैबो थाइजौ निम ओइलाय लिसु लिसुआ बे मोदोम गिदिर गिदिर खनसे जानाया बेनोमोन ओमफ्राय बै माबाया बे गोथाव एसे खम थायो नामा बियो औ निमनिफ्राय थाइजौनिफ्राय गासिबो माने मा नांगौ बिफां मैगं थाइगं गासिबो जेनथ'खा मेहेन्दि गासिबो मोनजोबगोन बेनाव बानलु हनै माबा अन्थाइ बाजाबबो दं ओरैबायदि मावथि नैबेनो ममता ब्रह्म बिथाङा सार्कोल अफिसावबो हाय होनहरदो ममता ब्रह्म बिथाङा सार्कोल अफिसावबो साख्रि मावो बेनिफ्राय न'आवबो नै न'आबो नाय बेनिफ्राय एकदम बेनि न'नि सोरगिदिं मैगं थाइगं फुलजों बुंफबजोबनाय लोगोफोर नै सजना बिलाइखौ सायफैबाय जोङो लोगोफोर बेनिफ्राय बेखौ भाजाबो जानो हायो खारैबो जानो हायो बेनिफ्राय बियो हाइ प्रेसारनि थाखायबो बिराद मोजां आरो मेगननि थाखायबो बिराद मोजां बियो हायोबा बेखौ दैलि 100 ग्राम जानांगौनो फिथाइयानो जा बिलाइयानो जा बिबारानो जा माबाखायोनो आरो मेगननि पावाराबो बारायखायोनो ओमफ्राय नै फिथाइखौबो मोनबाय जनकआ जि बुरजा हानना हरबायहाय बे नङाबा मोननाय नंमारामोनहाय जोङो बेनिफ्राय नै दालाय बेखौबो गायनो लाबोबाय नै लोगोफोर सजना बिलाइखौ एसे एवजानोसै नायदो बे देहानि मेगननि थाखाय आरो हाइ प्रेसारनि थाखाय बिराद मोजां ओंखायनो बिराद जानांगौ बेखौ नै लोगोफोर एवबायबो एसे रावबो गैया गासिबो जानानै थांजोब्बाय आं हारसिंल'सै जानानै दसे जिरायनोसै बेनिफ्राय मेथाइ एसे प्रेक्टिस खालामसैलाय आं रावबो गैयैयावनो लोगोफोर साराय गोसोमाव एवनानै दिन्थिनानै दा फिसालाफोरजों होजाथारसिगोनलाय आं रायजो जानाया सामफ्रामबो एवनाय संनाय बहाथो इसिबां साफा खालामबाय थानो हानो दे आंबो सामफ्रामबो ओंखारबाय थानांगौ हाखु दाखु सुनानै जाब्बा जुब्बा